जोङो दिनैनि प्रग्रामखौ एक्चुअली थांनाय 2 तारिख मार्चनि 2 तारिखआव जि मोनसे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि मोनसे मेल जादोंमोन। बेहाय बिथांमोना बिथोन हरदों जे 9 तारिखनि गेजेराव नोंथांमोना गाव गावनि आफादखौ सुक्तिनि दफायाव 9 दफायाव जि लिरनाय दङ जे मास मोनसेनि गेजेराव सुक्ति जाखांनायनि मास मोनसेनि गेजेराव नोंथांमोना आफादखौ डिसबेन्ड खालामनांगोन होननानै जि लिरनाय दं बे दफाखौ जाफुंहोनो थाखाय जों दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों। गुबै जाहोना बिथांमोननि जि गबिन्द बिशुंखुर बिथांनि जि हान्जा बिथांमोना आइ थिंक मोनसे पलिटिकेल हान्जा सिगां दाखानाय दंमोन जायखौ जोङो दा बर्तमान UPPL होननानै मिथियो आरो सिगां हयथ' PCDR आरो गुबुनमोन। दा बे UPPL हान्जायाव बिथाङा मुखुब जानाय थाखाय हयथ' जों दिनैनि बे प्रग्रामाव ज' जानो हायाखै। हयथ' बिथांमोनाबो दिनैनि तारिखखौनो डिसबेन्ड जागोन बिथांमोननि केम्पआव नङाबा गुबुन मोनसे जायगायाव आं दाबो मिथिथ'वाखै। बेनो जाहोना जागोन आंनि साननायाव। जोङो जे 3 हान्जाजों बा 4 हान्जाजों जों दादों मोनसे क'अर्डिनेशन कमिटि। हयथ' बिथाङाबो इलेक्सननि उनाव जोंजों फैगोन जों आसा खालामदों। बिनि सिगां जोङो 3जों मा मावग्रोनो हायो जोंनि जि दफा दङ 9.1 निफ्राय 9.4 हालागै बेखौ जाफुंहोनो थाखाय जों 3 हान्जाजों दानाय जि बेजों जों दावगागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। जोङो बिसायख'थिनि बेलायाव जोङो ओरैबायदि बुंगोन जे जोङो दिनैनि जि हाबाफारि बे जाफुंनायनि उनावसो जोङो थांखि लानायनि जोंहा मोनसे सानबाय थादों। हयथ' दिनैनि उनाव जोङो 3 हान्जाजों खौसेयै बे हान्जाजों दावगाबा जोंनि जाथि आरो हारिनि मान सन्मान एबा देरहानो हागोन जाय हान्जाया बेजों जों थांगोन होननानै जों थांखि लादों। लोगोसे माखासे हान्जायाव माखासे जोंनि लोगोफ्राबो हयथ' गावस्रानो हागौ जों बेखौ सानदों। हयथ' गुबुन माबा मोनसे जाहोनाव जों बेखौ सानदों जे बिसायख'थियाव जाय देरहानो हानाय हान्जाजों जोङो बाहागो लागोन होननानै जोङो थांखि आं जोंनि BTAD आव थानाय गासै बर' रायजो राजाफोरखौ जि BTC इलेक्सननि जे फैगासिनो दं बा बिसायख'थि फैगासिनो दं बेखौनो आङो खावलायगोन जे नोंथांमोना मोजां केन्डिडेट सायख'नांगौ जाय गोरों गोरा जाय सान्थौ बा साननो हायो जे जों सुक्तिनि गेजेरजों जि माखासे जोंनि BTAD आव लाबोनो हादों बेखौ जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनो होनो हायो बेफोरखौ जाहाथे नोजोर होनानै नोंथांमोना केन्डिडेटखौ सायख'नांगौ आरो इलेक्सनाव बाहागो लानानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनांगौ होननानै आं खावलायो। आङो दिनैनि बे जारिमिनारि सानाव आङो आर'ज गाबगोन आरो न'खरनि बिथांमोनखौ आं आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बावहरदों जाहाथे बिथांमोनखौ जोङो माबा मोनसे हमसाबन होनो हायो नामा न'खरनिफोरखौ आं बेखौनो नाजागोन। जोंनि जि क'अर्डिनेशन कमिटि आं बेखौ गोरायै हमथानो थाखाय जों एक्स ग्रेटिया जि जोंनि दफायाव दङ बा गुबुन बर'लेण्ड मुभमेन्टनिबो जि 5 लाख जि अनसुंथाइ दङ बेखौ जुदि थाबैनो बिथांमोननि न'खराव जुदि हैनो हायो बा होनो हायो बेखौ जोङो गिबियावनो नाजाथारगोन होननानै आङो बुंदों। आरो आं बेखौनो बुंगोन जे जोंनि जि नांनाय बा सोमावसारनाय बेयाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जाहाथे जिउ आत्माफ्रा जोंखौ बोर सानस्रि हरो आरो बिथांनि जिउ आत्माया जाहाथे सान्थि गोजोनै थायो आं बेखौनो आंनिफ्राय आर'ज गाबहरनाय जाबाय।